जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि समाव बबेबा नङा बबेबा जायगाफोराव बबेबा खोन्दोफोराव थुलुंगा होग्रा, बोसोन होग्रा पास्टर, नाबिफोर, मिशनारिसफोर, इभान्जेलिस्टफोर जेरावबो बुंफबनानै दङ। नाथाय साफ्रोमबो इसोरनि बोसोनखौ बुंग्रा बुंथिगिरिफोरा सैथो जाजोबोना एबा सैथो मारगोन जाना? जायफोरा स्टेजाव गाखोनानै गिदिर गिदिर बाथ्राफोरखौ बुङो बिसोर गासैबो इसोरजों दैथायहरजानाय जायोना? नङा अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसाफोर, गासैबो इसोरनिफ्राय फैनाय नङा। गासैबो बुंथिगिरिफोरा इसोरनिफ्राय जाया। बे बिसयाव बाइबेला जोंनो गोदोनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ। दिनैनि बे भिडिअनि बोसोना नोंथांनि आत्मिक जिउखौ रैखाथि होनो हागोन जुदि नोंथाङा बे भिडिअनि गासै बाथ्राफोरखौ एबा बोसोनखौ बुजियोब्ला। बेनिखायनो बाथ्राखौ मोजाङै खोनासंदो, जेन जों जे नंखाय नाबिफोरखौ, नंखाय फोरोंगिरिफोरखौ, नंखाय बोसोन होग्राफोरखौ मोजाङै जों जेन सिनायनो हायो आरो जोङो बिसोरखौ बोरै सिनाय मोनगोन, बे बिसयाव जोङो बाथ्राखौ दिनै सावरायलांगोन। अनजाग्रा प्रियफोर, सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय बाइबेला जोंखौ रायथिनानै दोनखादों जे नंखाय फोरोंगिरि फैगोन होननानै। बे बिसयाव अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला ओरैबायदि बाथ्राखौ बुङाखै जे फैनो हागौ, जानो हागौ होननानै बेबायदि सोदोब बाहायाखै जे नंखाय फोरोंगिरिफोर फैनो हागौ, नंखाय फोरोंगिरिफोरा सफैनो हागौ, बेफोरबायदि बुङाखै। मा बुंदों बाइबेला? सफैगोन, फैगोन, बेखौसो रोखा बुंदों। माथाय 7:12 सिरिया ओरैहाय बुङो, नंखाय नाबिफोरनिफ्राय गाव गावखौ हमथा, बिसोरो मेन्दाफोर बादि सोद्रोमा जाफ लानानै नोंनियाव फैगोन, नाथाय गोसो सिङाव बिसोरो सिख'फोर बादिसो। बाइबेलनिफ्राय बियो मोनसे रायथानायनि बाथ्रा, वार्निंनि बाथ्रा, जे बिसोरो माबायदि जागोननो, बाहारनिफ्राय बिसोरखौ गोबां समायना नुगोन, बिसोरनि गाननाय जोमनायफोरा गोथार साखोन सिखोन जागोन, बाथ्रा बुंनायफोरा गोबां गोदै आरो गोहोम खोख्लैनो हाग्रा जागोन, इसोरनि बोसोनफोरखौबो खोनाहोगोन, इसोरनि बोसोननिफ्रायनो बाइबेल सिरिफोरखौ दिन्थिगोन, नाथाय बिसोरो सिङाव सैमा सिख'फोर बायदिसो, आत्माफोरखौ जाग्रा, फोथायारिफोरखौ नस्थ' खालामग्रा, बिसोरनि गोसो सिङाव बेबायदियासो थायो। बेबायदि बुंथिगिरिफोरा स्टेजावब्ला जिसु ख्रिस्ट'नि इसोरनि मुंखौ लायो, नाथाय बेफोरबायदि मानसिफोरा, सुबुंफोरा स्टेजनि बाहेरावब्ला, पुलपिटनि बाहेरावब्ला लुबैनायजों, बिया बिसारजों, घमण्डिजों बिसोरो थांनानै थायो। बेफोरबायदि सुबुंफोरा बेमार आजार फोसाबना होनायनि मुङै गोबां मानसिफोरखौ खौसेथि खालामो एबा बुथुमनानै लायो, नाथाय बिथांमोननि थांखिया डनेसन मोननो थाखाय एबा धोन दौलत थाखा फैसा मोननो थाखाय, मुं मोननो थाखाय आरो ससियेल मिडियायाव लाइक्सफोरखौ मोननो थाखायसो जायो। एट प्रेजेन्ट एबा दायो जों बेबायदिखौनो नुनो मोनगासिनो दङखा। अनजाग्रा प्रियफोर, नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय नंखाय फोरोंगिरिफोरनि साननाय हनाय, सिन्ता भाबनाफोरा माबायदि जायो। झूठे शिक्षक की मानसिकता, उनका मकसद क्या होता है? बिसोरनि साननाय हनायफोरा बोरै जायो? थांनाय बोथोरफोराव जेरै मानसिफोरनि गेजेराव नंखाय नाबिफोर सिखांदोंमोन, बेबादिनो नोंसोरनि गेजेरावबो नंखाय फोरोंग्राफोर सिखांगोन। बिसोरो आद्रि जाहोग्रा नंखाय हुदाफोरखौ फोरोंगोन आरो गावसोरखौ गहोनाय बिगबाखौबो फोलानानै गावसोरनि सायाव हरखाबैनो संहार जागोनखौ लाबोगोन। आरो गोबां मानसिफ्रा बे लांसुनियाफोरनि आखल गियानखौ सोलोंगोन, मानोना बिसोरनि मावनायफोरनि थाखायनो गुबुनफ्रा नंगौनि लामाखौ निन्दिगोन। नंखाय बाखाय सल'फोरखौ खोथा बायनानै बिसोरो नोंसोरनिफ्राय रां खामायगोन। गोबाव साननिफ्रायनो बिसोरनि सायाव बिसारा थामथिमखा, संहार खालामग्राया सिरि मोननानै दंखायो। नंखाय फोरोंगिरिफोरनि जिथु थांखि दङ, गोसोनि साननाय, बे जाहैबाय गुबुनफोरखौ मोहिनी नांहोनाय, लोगोंखौ मोहित करना, बेनो बिथांमोननि गुबै थांखिया। जेन सुबुंफोरा एबा मण्डलिनि सुबुंफोरा, जेन फोथायारिफोरा जेन बिसोरनि उन उन थाङो, उन उन थाबायो, बिनि थाखाय बिसोरो फोथायारिफोरखौ मा खालामो? मोहिनी नांहोयो। आरो बिसोरबायदि सुबुंफोरा मा खालामो? जिसु ख्रिस्ट'नि मुंखौ लानानै बेफार खालामो, फालांगि खालामो। आरो बिसोरो मोनफ्रोमबो फारिलाइफोराव मोनसे सोदोब बाहायो, बे जाहैबाय बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, बे बाथ्राखौ आंनि इसोरा बुंदों होननानै बाथ्राखौ बुङो
नाथाय सिङाव सैथोआ आलादासो। बे जाहैबाय गाव जेन मुंदांखा जानो हायो, गाव जेन धोन दौलत खामायनानै लानो हायो, बिनि थाखायसो जिसु ख्रिस्टनि मुंखौ बाहायनानै खामानिखौ मावबाय थायो। बेबायदि फोरोंगिरिफोरा मोनसे बाथ्राखौ गले गले बुंबाय थायो, बे जाहैबाय अगर आप यो बोते हो यानी डोनेशन देते हो, दैट मीन्स नोंसोर जुदि डोनेशन होयोब्ला, दान होयोब्ला नोंसोरखौ इसोरा आशीर्बाद होगोन। नोंसोरो जुदि दान होयोब्ला नोंसोरनो इसोरा आशीर्बाद होगोन। बे बाथ्राखौ बिथांमोना गले गले बुंबाय थायो, गले गले बेखौनो फोरोंबाय थायो। बिथांमोना जि बोसोनखौ होबाय थायो बे फोथायनायनि बोसोन नङा, नाथाय बे जाहैबाय सिगिनायनि बोसोन। बे जाहैबाय मोनसे वार्निं होनानै जेन सन्दाखौ मोनो, जेन डनेशनखौ मोनो, बिनि थाखाय बिथांमोना सिगियो। फोथायारिफोरखौ सिगिनानै बिसोरो डनेशनफोरखौ लायो। दिनै जोङो बेबायदि फोरोंगिरिफोरखौ गोबां जायगायाव नुगासिनो दङ आरो नुनो मोनबोगासिनो दं। अनजाग्रा प्रियफोर, नंखाय फोरोंगिरिफोरनि थामथि बाथ्रा बेनो जाहैबाय उनका बाहारी दिखौवा सब कुछ नकली है। गासै बायजोआरि जिथु दिन्थिनायफोर, बे दिन्थिनायफोरा गासैबो नंखाय गोजा। 2 करन्थियारि 11:13 आरो 14 सिरि। आङो नोंसोरखौ अनिखाय बेखौ बुंदों ना आङो नोंसोरखौ अनो, इसोरा बेखौ मिथिगौ। जों जेसे मावदों इसेल' बिबो मावदों होननानै गुबुन थोनहरजानायफ्रा दुगा बुंनानै लानो हायि बादि आं दा जेरै मावदों बेबादिनो मावबाय थागोन। बिसोरो नंगौ थोनहरजानायफोर नङा, बिसोरो नंखाय सोलायग्रा थोनहरजानायफोरसो। बिसोरो सोलायनायनि हाबासो मावो आरो गावसोरखौ ख्रिस्टनि नंगौ थोनहरजानायफोर बादि बिसोरो दिन्थिफ्लायो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, नंखाय फोरोंगिरिफोरखौ माबायदि नुयो? बे जाहैबाय जोंख्लाब माख्लाब गाननाय जोमनायजों फैगोन, गोबां डेक'रेशन स्टेजनि गेजेरजों, गिदिर गिदिर सावगारि एबा पस्टार होनायनि गेजेरजों आरो ससियेल मेडियायाव गोबां प्रसार खालामनायनि गेजेरजों। बैफोरबायदि गासैखौ नुनायनि गेजेरजों नोंथाङा बेबायदि साननो बाध्य जागोन जे वाव, माबायदि अभिषेक जानाय सासे फोरोंगिरि जागोन बियो, सासे पास्टर जागोन बियो, सासे नाबि जागोन बियो होननानै साननो बाध्य जागोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिगौना? जाय बेक्तिखौ इसोरा गुबैयै सायख'दों, बाहायदों, बे बेक्तिया केबल गाननाय जोमनाय सायावनिल' ब्राइटनेसा थानाय नङा, जोंख्लाबनाया थानाय नङा, नाथाय गोसो इसिंनिफ्राय, अन्तरनिफ्राय बिनि गासैयावबो जोंख्लाबनाया फैगोन। बेनिखायनो अनजाग्रा प्रियफोर, मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन, बे जाहैबाय क्या उसका जीवन भी उतना ही पवित्र है जितना मंच पर उसका प्रसार। जेसेबांखि प्रसार खालामनायाव सोदोबफोरा, गोथार सोदोबफोरा फैयो, मा बिनि जिउआबो बेबायदि गोथार नंगौना नङा, बे बाथ्राखौ अरायबो नोजोर लाखिगोन आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन आरो नायगोन, बेनो जाहैबाय बिनि बुंनाय आरो मावनाया समान नंगौना नङा। क्या उसकी वाणी और कर्म एक जैसे है कि नहीं? उसका जो काम कर रहा है, जो बात कर रहा है, वो सेम है कि नहीं, उसे देखना चाहिए। बैफोरखौ नायनांगौ। अनजाग्रा ख्रिस्टनि आंगोफोर, ब्रैथि बाथ्रा बे जाहैबाय बिनि फोरोंनायनि बिन्दुआ मा, केन्द्रआ मा, उनके प्रसार का केन्द्र क्या होता है। बियो माबायदि फोरोङो, फोरोंनायनि गुबै बिन्दुआ मा जायो, बेखौ जोङो नायनो नांगोन, मोनथिनो नांगोन। बियो गोबाङै सोरनि बिसय बुङो, बेखौ जोङो नायनांगोन। मा बियो जिसु ख्रिस्टखौ अरायबो गोजौआव दोनो ने? बियो जिसु ख्रिस्टखौ प्रशंसा खालामो ने? ना गावनि सोमोनांथाव खामानि मावनायखौ, ना सेवाकायखौसो गोबाङै प्रसार खालामो? मानोना जहननि 16:14 सिरिया ओरैहाय बुंदों, बियो आंनि महिमा खालामगोन होननानै। अनजाग्रा प्रियफोर, गोथार आत्माया अरायबो जिसु ख्रिस्टनि महिमाखौ दिन्थियोमोन एबा खालामोमोन। बेनिखायनो सैथो प्रसारकआबो एबा सैथो बुंथिगिरियाबो इसोरनि महिमानि थाखायसो खामानि मावगोन, ना गावनि थाखाय नङा, एबा गावनि प्रशंसानि थाखाय बियो खामानि मावनाय नङा। अनजाग्राफोर, बे बाथ्राखौ मोनथिनानै ला, सरासनस्रायै नंखाय फोरोंगिरिफोरा माखासे बेबायदि सोदोब एबा बाथ्राफोरखौ बाहायबाय थायो। बेफोरनो जाहैबाय, आङो गोबांनि बेरामफोरखौ सोखानानै होदों, आङो सोरगो आरो नोरोगावबो थांनानै फैबाय, आंनो फोरबोआ बिसेस दर्शन होदों। बेफोरबायदि बाथ्राफोरजों गावखौ सिनायथि होयो आरो बुङो एबा बुंनानै लायो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेफोरबायदि जेब्ला बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनागोन, नोंथांमोना सोंलु खालामगोन, क्या बाइबेल में ऐसा है? थारैनो बाइबेलाव बेफोरबायदि दङ ने? बेफोरबायदि बाथ्राफोरा दङ ने? जेराव
बै नंखाय फोरोंगिरिफोरा बुङो बेखौ नोंथाङा सोंलु खालामगोन। बाथि बाथ्रा, वे सत्य को छोटा करके भावनाओं को जगाते हैं। बिसोरो सैथोखौ दोनखोमानानै एबा फिसा खालामनानै भावनाओंखौसो दिहुनो। डेट मीन्स इमोशनखौसो लानानै फैयो। बिसोरो आबेगिकखौसो जोनोम होयो, आबेगिकजों खामानिखौ मावो। 2 तिमथि 4:3-4 सिरि। बेबादि सम सफैगोन मानसिफ्रा नंगौ फोरोंनायफोरखौ खोनासंनाय नङा, नाथाय गावसोरनि लुबैनाय बादि बाथ्राफोर फोरोंग्राफोरखौसो बुथुमगोन। बिसोर इसोरनि नंगौ बाथ्राखौ खोनासङालाबानो गोजाम सल' बाथाफोरावसो गोसो होगोन। बिसोर बायदि फोरोंगिरिफोरा मा बाथ्रा बुंगोन? बे जाहैबाय जोंनि खोमायाव खोनासंनो मोजां मोननाय, जोंनि गोसोफोरा खोनासंनो मोजां मोननाय बाथ्राफोरखौ बुंनानै जोंखौ मुहिनि नांहोगोन। जेरैहाय बिसोरो बुंगोन, नोङो सासे राजा, नोङो सासे बयनिख्रुइबो देरसिन गिदिरसिन, इसोरा दिनैनो नोंखौ सासे कररपति बानायगोन। बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनायाव गोबां गोदै, गोबां मोजां नाङो। नाथाय ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बेबायदि बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदोंमोन ने? सैथोआ बेसो अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ बेबायदिसो फोरोंदोंमोन जे नोंसोरो पापनि बिरुद्धियाव था, पापखौ निमाहा बि आरो इसोरखौ गि आरो इसोरनि बायदि सोलि। जिसु ख्रिस्ट'आ बुंबावदोंमोन, जायहा गावनि जिउखौ बासायनो हास्थायगोन बियो गावखौ खोमानानै लागोन। माथाइनि 10:25 सिरि। 6थि बाथ्रा, बे जाहैबाय बिसोरबायदि सुबुंफोरहा धन दौलतनि सायाव गोबां लुबैनाय थायो। धन के प्रति उनका लालच होता है। बेनिखायनो 1 तिमथि 6:5 सिरिया ओरैहाय बुङो, आरो साननो रोङि आरो मानसिफोरनि गेजेराव अरायबो दावराव जायो। बिसोरनियाव इसोरनि नंगौआ थाबावा आरो धोरोमा गोनां गेदेर जानायनिसो मोनसे लामा होननानै सानो। मा सानोनो? धोरोमा मोनसे बेपार खालामनायनिसो, फालांगि खालामनायनिसो, धोनि जानायनि मोनसे राहा लामा होननानै सानो। जाय प्रसारक एबा बुंथिगिरिफोरा बेसेन गोसा गारिफोराव गिदिङो, प्राइभेट जेटआव बिरखोलाङो, आरो बिसोरो बुंगोन जे बेफोर गासैबो आशीर्बादनि फिथाइ होननानै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ माब्लाबाबो बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुङाखै। लेकिन यीशु ने कभी ऐसा जीवन नहीं जिया। जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि जिउखौनो थांनानै थायाखैमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ लुकासनि 9:58 सिरियाव ओरैहायसो बुंदों। जिसुआ बिखौ बुंफिनबाय, सियालफोरहा गुदुं दं आरो नख्रांनि दाउसेनफोरहा बासा दं, नाथाय मानसिनि बिसाज्लाहा खर' दोननो जायगा गैया। जायहा जिसु ख्रिस्ट'नि गोरिब जानायखौ नेवसियो आरो धोन लुबैनानै खामानि मावो, बे व्यक्तियानो नंखाय फोरोंगिरि। अनजाग्रा प्रियफोर, 7थि बाथ्रा, बे जाहैबाय उनके जीवन में फल नहीं होते। बिसोरनि जिउआव बिथाइफोर थाया। जेरावहाय माथाइनि 7:16 आरो 20 सिरियाव ओरैहाय बुङो, फिथाइनि गेजेरजों बिसोरखौ सिनाय मोनगोन, आरो जि दंफाङाव फिथाइ थायाखै बै दंफांफोरा दाननानै गारजागोन। माखौथो सैथो फिथाइ होननानै बुङो? जायखौ जोङो गालाथियारि 5:22-23 सिरियाव मोननो हायो। प्रेम, नम्रता, धीराज, संयम, सत्य, सेवा, बेफोरनो जाहैबाय फिथाइ, आत्मानि फिथाइफोर। अनजाग्रा प्रियफोर, जुदि सोरबा बुंथिगिरिया अहंकारि, गोगानाय, खालि दिन्थिग्राल' आरो लुबैसुलाब्ला, बिथांनि बे फिथाइनि गेजेरजों बिखौ सिनाय मोनदो। अनजाग्रा आंगोफोर, 8थि नम्बर, बे जाहैबाय जोङो माबायदि बेफोरबायदिनिफ्राय गावखौ रैखाथि खालामनानै लानो हागौ। हम कैसे बच सकते हैं? अनजाग्रा आंगोफोर, बे सोंलुनि गुबै समाधान सल्भआनो जाहैबाय, बेनो जाहैबाय बाइबेलखौ गावनो फरायनाय। जेराव थोनहरजानायनि 17:11 सिरिया ओरैहाय बुङो, थेसलनिकियानि मानसिफोरनिख्रुइ बेरियानि मानसिफोरनि गोसोआ स्रां स्रिंसिनमोन। बिसोरो गाहाम रादाबखौ गोसोजों नाजावदों आरो पौलनि बुंनाय बाथ्राफ्रा नंगौना नङा बेफोरखौ सानफ्रोमबो शास्त्रखौ फरायनानै नायदों। बेनि ओंथियानो जादों जे सोरबाया माबा मोनसे बुंनानै गालांबाय, बे बुंनानै गालांनाय बाथ्राया बाइबेलनि बायदि नंगौना नङा बेखौ आनजाद लानाया गोनांथिथार। दा बेयावखायनो बाइबेलनि फंफ्रोमबो बाथ्राखौ मोनथिनांगौ जाहैबाय। दा बेयावहाय बाइबेलखौ देहेन खालामनांगौ। बिनि उनाव जों नोजोर होबावनांगौ, बे जाहैबाय मोनफ्रोमबो आत्माखौ आनजाद नायनांगौ। हार आत्मा की जांच करे। 1 जन 4:1 सिरि। आंनि अनजाग्रा लोगोफोर, आंनियाव गोथार जिउ दङ होननाय मानिखौनो गोथार जिउ दं होननानै दा फोथाय। बिसोरनि जिउफ्रा इसोरनिफ्राय नंगौना नङा बेखौ आनजाद ला, मानोना जेरावबो नंखाय नाबिफोर ओंखारबाय।
जेखि जाया प्रसार खालामजानाय बाथ्राखौ खोनायोब्ला अब्लानो आरज खालाम आरो पबित्र आत्मानियाव सों जे बियो सैथोना होननानै। बिनि उनाव बिनि जिउखौ नाय, बिनि सोदोबखौ दा खोनासं। मानोना जिसु ख्रिस्टआ एरैहाय बुंदोंमोन, बे कहते तो है पर करते नहीं। बिसोरो बुङो नाथाय मावा। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, बुंनायालाय गोबां बाथ्राफोरखौ बिथाङा बुंनो हागौ, नाथाय बुंनायखौनो जुदि गावनि जिउआव लागु खालामाब्ला बियो ओंथि गैया। जेरैहाय जो खुद बाइबल का पालन नहीं करता उसका प्रसार केवल अभिनय है। जाया बाइबेलनि बोसोनफोरखौ केवल बुंदोंल' बेखौ जुदि मानियाखैब्ला बियो मोनसे थियाटार एबा फिल्मसो दिन्थिगासिनो दङ। बेनिखायनो बिनि जिउनि सोलिनायखौ नाय, बिनि बुंनाय सोदोबखौ दानाय। अनजाग्रा प्रियफोर, गुथि बाथ्रा बे जाहैबाय नंखाय फोरोंगिरिफोरनि फिथाइया मा जागोन? झूठे शिक्षक का परिणाम क्या होगा? माथाइनि 7:22-23 सिरियाव ओरैहाय बुंदों जे प्रभु प्रभु बुंग्रा गोबां मानसिफोर फैगोन, नाथाय जिसु ख्रिस्टआ बै समाव बुंगोन होननानै बुंदों जे आं नोंखौ सिनायखोनो मोना। नंखाय फोरोंगिरि एबा नंखाय बुंथिगिरिफोरा रोजा रोजा लाख लाख आत्माफोरखौ आन्दाय होनानै गावजों लोगोसे नोरोग रायजोआव लांफानो हागौ। बेनिखायनो बे बाथ्राया नंखाय फोरोंगिरिनि जिथु फिथाइ, नंखाय फोरोंगिरिया जे दन्द'खौ मोनगोन, बे दन्द'आ केवल नंखाय फोरोंगिरिनि थाखायल' नङा। बे साजा मोननांगौआ जों जुदि साबधान जायाब्ला जोंबो बे फिथाइखौ मोनफागोन। ख्रिस्टनि आंगो अनजाग्राफोर, जिथि बाथ्रा नायनि बे जाहैबाय सैथो फोरोंगिरिनि सिनायथियालाय माथो? बियो इसोरनि बोसोनजों फोरोङो, बिनि जिउआबो साखि होयो, बियो दद्र एबा गुरै जायो आरो बियो जिसु ख्रिस्टनो महिमा होयो एबा जिसु ख्रिस्टखौ गोजौआव दिखाङो। बियो आत्माजों थाबायो, होंगो दोंगोजों नङा। बियो सैथोखौनो बुंगोन, जुदिअ मानसिफोरा सैथो बुंनायनि थाखाय गाज्रि मोनोब्लाबो बियो सैथोआवनो थाबाय थागोन। टिटुसनि 7:9 सिरि, बियो जों फोरोंनाय बादि इसोरनि गाहाम बाथ्राखौ गोगोमै हमथानानै लाखिथारनांगोन आरो नंगौ फोरोंनायजों गुबुनफोरखौ गोसो दुंखांहोनो हानाय आरो जायफ्रा जेंना सिखाङो बिसोरनि गोरोन्थिखौ दिन्थिनानै होनो हानाय जानांगोन। बेफोरनो जाहैबाय सैथो फोरोंगिरि एबा सैथो दैदेनगिरिफोरनि एबा सैथो प्रसारकनि सिनायथिफोर। जोबनायाव खावलायनो हास्थायदों एबा बुंनो हास्थायदों अनजाग्रा ख्रिस्टनि आंगोफोर, इसोरनि माथोखौ खोनासं एबा इसोरनि माथोखौ बुजिदो। मानोना जहननि 10:27 सिरिया ओरैहाय बुङो, मेरे भेड़ो मेरी आवाज सुनती है, मेरी भेड़े मेरी आवाज सुनती है। आंनि बोरमा मेन्दाफोरा आंनि माथोखौ खोनासङो एबा लायो। दिनै जोङो थांखि लानि अनजाग्रा आंगोफोर, बे थांखिफोरानो जादों, सेथि बाथ्रा, जेखि जाया बुंथिगिरि जाया मानो बुंथिगिरिफोरखौ एबा दैदेनगिरिफोरखौ मेगन मिसिबनानै दा फोथाय। नैथि बाथ्रा, नोंथाङा बाइबेल फरायगोन आरो आत्माजों आनजाद नायगोन। थामथि बाथ्रा, नोंथाङा जिसु ख्रिस्टनि उन संगोन, जिसु ख्रिस्टनि उन थां, बबेबा संस्था एबा बबेबा हानजाजों नङा एबा बबेबा सुबुंजों नङा। अनजाग्रा आंगो नायगिरि नोंथांमोन, बे बोसोना जुदि नोंथांनि थाखाय मेगन खेवनायनि बोसोन जादोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ गुबुननोबो फोरमायदो एबा गुबुननोबो शेयार खालामनानै हरदो, जेन बिथांमोनाबो मोनथियो। आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो कमेन्ट बक्सआव लिरदो। आरो बिनि थाखाय नोंथांनो मोनसे सोंलु होनो नागिरदों, बे जाहैबाय, नोंथाङा माब्लाबा नोंथांनि जिउआव नंखाय फोरोंगिरिखौ लोगो मोनदोंमोन नामा? नोंथाङा लोगो मोनदों ना लोगो मोनाखै? नोंथाङा येस आर नो नोंथाङा लिरनो हागोन। आरो लोगोसे आंनि चेनेलाव सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोन लोगोसे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ जेन नोंथांमोना मोनबाय थानो हायो। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो आइडिया एबा आशीर्बादखौ मोनदों होननानै। थेंक इउ।